जों दिनै फैमानि राज्यफोरनि आरो बिस्कांल' जोंनि बिसिगताल' बाबा गरिया मतायनो फुजा खायो प्रत्येक बोसोरनो अ फुजानि पारपासे जोंनि जमायते हदानि गरिया मेला हेनेरो जत खोनाबायखिना अमु कतालिया बिसि ब्रों ब्रों आगेनि सिमिताबो जमायते हदा 433 बोसोर खाय फैमानिबो आगेनि थांनाय रमेश बंदारी हुंदी जत आगेनि राज्यपाल थांगै मानजाखा इनके ताबुनि राज्यपाल नबोसों फनौनानि मुसुकमानिबा इनभाइट खायफैका तेसों जमायते हदा दैयै बाबा गरिया मिशन स्कुल चालुलाय नमारनबो सालायखा कक्टमासों ताक 13टा स्कुल चालक दंगो अमत्रनबो सालायखा इनके बबेलायखे जाजाखा निरनि स्कुलाव बिजिर खाय नायफैयाने उ कग्रक साखा इनकाय उ इलेक्शन डिक्लेयर रमनी बखक समय नायै जैसे केफब चिनि आरो प्रोग्राम बो फाइ देमानो अमनो बसेस्ता खायनाय बनो आसास रखातासना आसार बदिनो कलाय चिनि हिंके बांगला हिंके 6 दिन चैत्र 6 दिन इंराजी हिंके 13 तारिख एप्रिल मास नै उदिनो चिनि बेलायखे प्रोग्राम कतरता तै ओइनायनो प्रोग्राम तंफानो बेलायखे कतर हिंके ओ गरिया फुजानि गंगे बेलाय कतरता ताकलाय बत आ किला पित्रा सार और बिया गनां दे नायना बिया करिखे बरंनाय सार आबो अमरपुर सुक्सीमा गामि के आरखे नक थांनाय जे बिया आरो जों बर जमायता हदा बेबाग आयं अदे बाग जाबुता जे जानजा मानुस खलायमान के बनखे बर जागा इनभाइट रखा आयं दे रखा न और अमनखे बिया गनां दिगिर खता न और सबसवा मानजा का सार और जों तिनि हदा एबाजा yang bokoda ebaja sarbu kisa sar kunjo kishor jamatia yang bisitra mohan jamatia baba गरिया मिशन प्रेसिडेंट मुहिलाल जमातिया ayang जमाइता हदानि स्पोक्समैन हदा मुखाली सबैनो मोहन जमातिया आंके हदा अकरा विप्र कुमार जमातिया